guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो थांगोन बालि स्विंआवहाय नोंथांमोना गोबां बालिनि फैनाय भिडिअसफोरावहाय नुयो जे बालि स्विंआवहाय गाखोनाय स' बेवहाय जों थांगोन आरो लोगोसे मोनसे बिराद मोजांथार भिउ दङ बेवहाय सुइमिं पुलनि आरो नै लामा लामानो जा मोजांखा नोंथांमोना नुलांगासिनो स' बेवहायनो जों थांगोन जेसेबां हायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथां जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेनेल जोङो बालिनि उबुड होननाय जायगायावहाय स्टे खालामदो आरोना ओमफ्रायहाय इन्ड'नेसियाथ' मोनसे मुस्लिम कान्ट्रि खिन्थु बालियावहाय 90%आनो हिन्दुफोर दङनो आरोना जोंनो ड्राइभारा खोन्थादोंमोन ओमफ्राय जिहेतु जोङो जि गारिजों फैदों बेबो हिन्दु नालाय ओमफ्राय नै बिथांमोननिया फुजा होनायनिया जा मोजां गारियावहाय साजायनानै दोनो जेन'का जोङो शिब बाबा बा गणेश बेफोरबायदिखौ दोनो ना गारियावहाय स' बिथांमोननिया नै बेफोरबायदि साजायनानै दोनो आरो गारिनि सिगांथिं आं नोंथांमोननो दिन्थिनो नै बेफोरबायदि आरो बिबार माबा माबि धुप बिदि आरो entrance thank you don't forget the number yeah ओरैबायदि गोलोद नालेंखरा बांख्रबनासो लालायलायनाङो नै नै दायो जोङो टिकेट लानानै एन्ट्रि फिसा 50,000 मोन आरोना ओमफ्राय नै बेखौहाय बेनखौहाय होबाय दायो जोङो थांसिगोन सिङावहाय दायो जोङो हाबबाय आरोना हाबनानैहाय दायो थांगासिनो जि फट' लागासिनो नै सानैया kayak kita ini oh कफि बानायो इयावहाय खिजों कफि बानायनाय for Bali swim this day दायो थांगासिनो थाबायनानैहाय जा बुरजा लाइन जायाथ' फैबाय आरो लाइन जानांगौबा मा थफ्ला थफ्लि लानानै थांगासिनोलै आङो गिलिलिदनो नै नोंथांमोना डिफरेन्ट टाइपनि स्विं खालामनो हायो नालाय बेयावहाय स' बे हिसाबै प्राइसफोरा लिरनाय दङ नै बे सुपार एक्सट्रिम स्विंखौ जों लाबाय 2,25,000 आरोना बियो ओमफ्राय बाखिखिनिया नै नोंथांमोना नुनो मोनगोन बेयावहाय प्राइस लिस्टआ कापोल स्विंनिया बेसे कापोल स्काइ बाइक माबा माबि दङ आरोना कापोल एन्जेल स्विं ओमफ्राय फट'शुट खालामनायनिबो एक्सट्रा फैसा भिडिअ शुट खालामनायनिबो एक्सट्रा फैसा आरोना बेयावहाय स' बेयावहाथ' लाखसो जाखायो नालाय फैसायानो रेस्टुरेन्टनिया नै बिथिं थांनांगोन नालाय बिथिं थांनोसै आङो
ओमफ्राय नै मानसिफ्रा बेवहायनो मार स्विं खालामगासिनो नै मा ইয়াতে বহুত বেছি ধুনীয়া ড্ৰেছ চাব মন খাই বিয়াवनो এই ড্ৰেছা आंबो फुसखानोसै ओइलाय VIP खौ लाबो नोङो Nele, you dress sama sama dancer. Video one window. Excuse me. Mudah. Extra long, like this. Yes. Nung red ko kamu nggak bayar mana abo? Nggak abo? Red ko kamu nggak bayar mana? Mbak. Oh, mbak red ko kamu nang like kamu sama dia party ko. You don't have color ni? Abo? Nungko. কোনটো কালার লবা তোমালোকে red color नै दायो ड्रेसखौहाय आङो मा कालारखौ लानो होननानै कनफ्यूज जागासिनो दंमोन अरेन्जखौ नायबाय पार्पल नायबाय ओमफ्राय बेनि उनावहाय व्हाइटखौनो आङो फाइनल खालामबाय ड्रेस रेन्टआ जोंना प्राइसआ नै बेयावहाय लिरनाय दंखायो नोंथांमोननो आं दिन्थिनानै होनोसै मोजाङै प्राइसआ ड्रेस रेन्टनिया 2,55,000 लादोंमोन नामा नै नोंथांमोना बे रिसिप्टआवनो नायनो हागोन व्हाइट कालारखौ लाबाय व्हाइट कालारखौ ओरैबायदि लाइन जानांगौ नैबे स्विंखौ खालामनो थाखाय बयबो लाइन जानानै दङ बेयावहाय नै आं ड्रेसखौ गानबाय ओमफ्राय दायो एसे देलायनानै लानोसै হৈ আছে সবে পুৰা ৰেডি এতিয়া তাই যাব বি थांगोन बेनि उनाव बे ओमफ्राय बेनि उनावहाय बे थांगोन ओमफ्राय बेनि उनावहाय मागिदो नामा गय কৰিছা নাই কৰা তুমি মেনা তই ইয়াতে থাকিবি ন ইয়াতে কেতিয়া কল লাগে মই গৈ লাগিছে নাজানো পুৰা ৰেড কৰি গৈছে এই এঞ্জেলটো ভাল হৈছে আছিল না ঐ কেইবাৰ দিয়ে ৰ গন্তি কৰো গম পাইছা এইটো কেইবাৰ কৰিব দিয়ে 무섭진 않을 거야. 사진 잘 나오겠구나. 너 T야? 너도 할 것 같은데? 내가 잘 타서 그래. जों ड्रेस रेन्टआव लानाया जाहैबाय VIP ड्रेस आरोना सुपार एक्सट्रिम लं ड्रेसा ओमफ्रायहाय बै दा जाय स्विंआवहाय जगासिनो दङना माने मेरुन कालारनि गाननाया बेयो जास्ट लं ड्रेस आरो एसेल' गोलाव नुवाखै ओमफ्राय जोंना अभार गोलाव आरोना नै हेन्डेल खालामनोनो हाग'लायाखै आरो केरि खालामनो हायाखै पुरा खस्थ'खा Tutti lungin le. HD वाले मामू तो फुल अगेन राइट 6K 나와 중요한데.
नै बेसेबा गोबावनि उनाव साथाम साब्रै खालामखांनायनि उनाव आंनि टाइम फैबायमोन ना ओमफ्राय नै सेफटिया फार्स्ट नङा होमबा जेखि जाया खालामनायनि सिगां स' बेखायनो नै बेल्टफोरखौ गाननानै लाबाय सेफटि बेल्टफोरखौहाय ओमफ्राय दायो आङो रेडि टु स्विं दायो पुरा रेडि जाना दङ आं गिथाराखै एसेबो गिया आङो मानो होनोबा आं एसे गिथावना बुस्थुफोरखौ खालामखायो नालाय बेनि थाखायनो आं बारा गिया आरोना एक्साइटेडसोमोन आङो माला आंनि टाइमा फैगोन होननानै রেডি ভয় লাগিছে নেকি মোৰো ভয় লাগে না ভাল লাগিছে आङो केमेरामेनबो हायार खालामदोंमोन नालाय स' बियो फट' भिडिअस लागासिनो आरोना आंनि बेनि थाखायबो एक्सट्रा फैसा ओरैनोथ' नैबे स्विं एक्सट्रिम स्विंखौ खालामोबा एक्सट्रा फैसा बेनि आरो ड्रेस रेन्टनि एक्सट्रा फैसा आरो फट'शुटनिबो एक्सट्रा फैसा आरो लोगोसे खर'आव जुदि बे सानद्रि मोखांनि बायदि खानायाव बिबार लानोबा बेबायदिबाबो एक्सट्रा फैसा होनांगौ स' आङो बिदि बिबार लालायलायासै आरोना फैसायानो जोबजोबदो 2.5 लाख होनानै एफा मोजां नै सान्दुंआ थांसिगोनलै खोमसिसो नुदों माथो आगैयाव लाबा मोजां नुथारगोन ना आयो जि मोजांथार नुसोदो ब्लु कालारखौ मार समायसोदो मार मोजां जायगा दङ दस' आं इयावसो थांगोनलै आगै अबे लाबो ও মা বহুত ভাল লাগিছে দেই মাইনা এজনী মাইনাই তুলি আছে ফটো আৰু এপিনে ভিডিঅ ৰিলছ লৈ আছে আৰু এজনী পুৰা হালালে গন্থঙা ওয়াও কিমান ধুনীয়া জাগা ও অকমান ओइयाव थांगोन दायो ओमफ्राय नैबे मानसि गिदिरावबो बेखौ लाखांबाय बारबो मार मेंबाय चेन्ज खालामहैनोसै दायो जोङो नायनोसै चेन्ज खालामनोसै जा मेंबाय ओरैबायदि मेंबाय आङो लावदुमनो फन हरनानै सोलाबलायलायाखै मिथिबायना फट'शुट खालामै भिडिअ शुट खालामै बिराद मेंबाय दायो सोलायनानै लानोसै गाइस दायो ड्रेस चेन्ज खालामखांबाय माने बेयावहाय ओरै
ओरैबायदि जायगा दङ ओरैबायदि एभ्रि कर्नार माने नोङो फट' शुट खालामनो हागोन भिडिअ शुट खालामनो हागोन माने बिराद जायगा दङ आरोना बिदि नङा जे मोनसेल' जायगा बेयावनो लाइन थानानै पुरा खेबबाय थानांगौ बिदि नङा बहुतता जायगा दङ गोसो बायदि जेराव खेबनो खेब खिन्थु बेवहायबो माने मानसिफोर बुरजा जायो आरोना ओमफ्राय नैबेखौथ' आं मिथिला सोरमोन बिराद गिदिर मोनसे स्टेचु बानायनानै दोनदों आरोना ओमफ्रायहाय दायो जोङो जेसेबां हायो गिदिं गिदिं नायनो नाजादों ओमफ्राय लोगोसे आं हिल गानदोंमोन ना हिल एसेल'सो हिल होनो थाखाय जा खस्थ' जादोंमोन आरो पावार बेंक चार्जार मा दङ बेयाव चार्ज जोब्बाय थायो ना बेयो दायो जोङो बैयाव उथिनोसै आथिङा दोलाजोब्बाय थाबायनो हाला दुरबल ओंखाम मोनजायैनि ओंखाम मोनजायै उन्दुगोन नै दायो दहाय जे फट' भिडिअ जे लाहोदोंमोन ना आङो बेनि थाखाय नेगासिनो नै लाइना नाय बेसे बुरजा जेरावबो लाइन आरोना फट' खेबनायावबो भिडिअ लानायावबो सुइं खालामनायावबो माने गासैयावबो ओरैबायदि मानसि जाखायो बेयावहाय माने फेमास नालाय बेयो इन्सटाग्रामेबल माने जायगा नालाय बेखायनो आरोना स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाभ इउ बाय बाय